दुलाराय गुदि बाथौ आफादनि देग्लायनि जिसेथि बोसोरारि जथुम्मा मिरुनि आरो बेनिफ्राय जिल्लानिबो जागोन बेवहाय 46थि आरो लोगोसे जों बोसोरै बोसोरै जिहेतु खेरायो खेराइ फालिनाय 2025 मा होनगोन बेखौ 2025 औ एखे राहैनो मोनथाम हाबाफारि बेवहाय दिनैनिफ्राय उदालगुरि जिल्लानि बानजायनायाव राङागरानि जि गेलेग्रा फोथार दिनैनिफ्राय जागायजेनबाय दानि फुंनि बाहागोआव फ्राय जोंनि जि बेखेवनाय हाबाफारि गाहाय दरखं बेखेवनाय सायनासालि बेखेवनाय आरो बेनिफ्राय थान्दैबादा बेखेवनाय बाथौ थानसालि बर' न'खर बेखेवनाय फ्राय जाजोबलांबाय दा जोंहा उननि हाबाफारिफोर दङ दसे समनि गेजेरावनो फ्राय आसामनि फ्राय जिल्लानिफ्रायनो सफैजोबसिगोन गसाइगावनिफ्राय फैगोन क'क्राझार फैगोन चिरां बाक्सा आरो बेनिफ्राय नैबे गरायसर एरिया ओमफ्राय ओरैजाय मा होनगोन बिश्वनाथ सारियालि कार्बि आंलं ओमफ्राय मा होनगोन ओरैजाय तेजपुर खाथिनि थेलामारा आरो डिमापुरनि आरो बहाबा दंबावो नेपालनि दं मेघालय मथा मथि बिदिनो बायह्रानिफ्राय जोंनि लकेलनि बायह्रानिफ्राय फ्राय 1500निफ्राय 2000 डेलिगेट सफैगोन आरो बाखि लकेल जोंहा बेवहाय गासै मोनबा बियाब दङ बे मोनबा बियाबनिफ्राय 3000सो डेलिगेट जागोन गासै 5000नि डेलिगेट जों बेहाय आसा खालामदों आरो मिरु आफादा जोंनो बेखौनो हिसाब होदों दा बिथांमोना फ्राय रेजिस्ट्रेसन जाहांबाय जों मिजिंथिदों फ्राय 1 रिंगानि गेजेराव बिथांमोना सहैजोबगोन आरो लोगो लोगो दिनैनि जि हाबाफारि जोङो टाइम मथे फ्राय 1 रिंगा बा 2 रिंगानिफ्राय जोङो आराम्भ खालामनो हागोन आरो सानथामनि हाबाफारि दिनै जोंहा बेखेवनाय हाबाफारि जागोन दसे उनाव सावरायमेल जागोन बेवहाय दिनै जोंहा गुवाहाटि मुलुगसोलोंसालिनि बर' बिजोंनि HOD हेड अफ दा डिपार्टमेन्ट भुपेन नार्जि सार बिथाङानो गाहाय आलासि बिथांनो जों मोनसे आयदा सायख'नानै होदों बिथाङा दिनै बिबुंथि लाखिफैगोन आरो बिनि मोनाबिलियाव बधय आलारि बाथि सावनाय ना आलारि बाथि सावनाय हाबाफारि दं बेहायबो बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा नुजाथिफैगोन थिग बेबायदि दिनैनि हाबाफारिया बेबायदि आरो बेनिफ्राय जोंनि मिरुनि डेलिगेटआ जागायगोन आरो बेनिफ्राय गाबोनथ' दङ जोंहा किसुमान मोजां हाबाफारि फुङावनो दङ जोंहा फिरफिला बिरहोनाय बिनि उनावहाय जागोन जोंहा मा होनो मास प्रेयार एखेबारे जयैनो मोनसे प्रे जागोन आरो बिनि उनावनो ओमफ्राय जोङो गोदान बाथौ थानसालि जिहेतु गामियाव एबार गोदानै 101 बोसोर जानाय थानसालिखौ मोजाङै लुफुंबावदों फोसाबदों बेवहाय गारजा जागोन गारजा फुजा जाखांनानै गाबोन बेवहाय मोननै सेमिनार जागोन मोननै सेमिनार जोबखांनानै आरो बेनिफ्राय मोनाबिलि 7 बाजि जानाय लोगो लोगो जोंनि जि मुल माने मा होनगोन बेखौ एसामिसनि आखरखन औ बे जाहैबाय खेराइया गाबोन मोनाबिलि 7थानिफ्राय आराम्भ जागोन आरो ओमफ्राय डेलिगेट जाग्राफ्रा डेलिगेट जाबाय थागोन आरो बेनिफ्राय नेक्स्ट डेथ' बिदिनो थाबावसिगोन सेमिनार बिनि उनाव क्लजिं सेरेमनि बेबायदि सानथामनि हाबाफारिजों नैबे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामदों जोङो दिनै बानजाय आफाद हिसाबै आं खोब गोजोनदों मानो होनोब्ला राङागरायाव जादों आंबो बे गामिनिनो आंबो बे धोरोमखौनो फोथायग्राखा बे हिसाबै गामियाव जोङो आसामनि गुदि बाथौखौ फोथायग्रा जायफोर आलासिफोर दङ बिथांमोनखौ जोङो बरायनो मोननानै खोब गोजोनदों आरो जों मिजिंथिदों जिखिनि हाबाफारि जों बेफोरखौ जों मोजाङै जाफुंसारनो हागोन आरो बेखिनियाव निस्सय जोंहा मिजिं दङ आफा बोराइ बाथौआ जोंखौ आशीर्बाद होगोन जोङो गिबियावनो आफा बोराइ बाथौनाव आर'ज गाबदों जाहाथे गासिबो हाबाफारिखौ जों जाहाथे मोजाङै जाहोनो हायो आरो लोगोसे जायफोर थान्दैफोर फैगोन थान्दैफोरखौबो जोङो मोजाङै बरायनानै बानजायनानै जाहोनो हागोन लोंहोनो हागोन लोगोसे बिथांमोननि थानाय जानाय दुगैनाय जों जाहाथे मोजाङै होनो हागोन बेफोरखौ जोङो जेरै हागौ जोङो जोंनिफ्राय हाजासेखौ जों लाहार फाहार खालामदों आरो बेबायदि माहारिनि गेजेराव मालाबा माने माबायाव थाग्रा हिसाबै राजखान्थियाव दं हिसाबै आंथ' मोनसे मेसेजल' होयो जों जेखौखि फोथाया गावबागाव फोथायनांगौ खिन्थु धोरोमा बिराद इम्परटेन्ट जों धोरोमनि गेजेरजोंनो जोङो समाजखौ दाथारनांगोन आरो धोरोमनि गेजेरजों समाजखौ दाबासो जों समाजखौ आब्रुथि गोनां खालामनो हागोन समाजा मोजां जागोन ओंखायनो जों जेखि फुजिया मानो जेखि फोथाया मानो गाव गावनिखौ मोजाङै फोथायनांगौ आरो रावनिखौ मुगैनाङा
नङा होमबा ओंखायनो आंनिफ्राय आं बे मेसेजखौ सानफ्रामबो होयो आरो आजिखालि फ्राय स्पस्तबो जादों मानसिफ्रा बुजिहांबाय आवगोलाव एसे गावनिखौ साबसिन साननाय मालायनिखौ मुगैनाय बे साननाय हनायफ्रा एसे जोबलांबाय आरो नैबाव मोनसे बेथिक्रम अनुस्थान दङ आं मिरु आफादनिफ्राय खोनानो मोनबाय जे नैबेवहाय गुदि आफादनि बेवहाय जुथुमाब्लाबो आं खोनाबाय बाथौफ्राबो एसे माने भाग भाग जाबाय नालाय दा खिन्थु बेवहाय मोनसे मोजां मेसेज दङ बे भाग भाग जानाय जोंनि जि मा होनगोन बेखौ भाग भागथ' होनना मा होनगोन जे फोथायनायफ्रा एसे बेलेग बेलेग जाबाय हिसाबै बा जोंनि फुजिनायफ्रा बेलेग बेलेग जाबाय हिसाबै मोनथाम मोनब्रै ग्रुप जाबाय खिन्थु बेवहाय आं मिथिनायाव गासैबो ग्रुपनि दैदेनगिरिफ्रा बेवहाय नुजाथि फैजोबगोन आरो बेवहाय गासैबो फैजोबगोन गासै मोनबेसे बाथौ दं 12था बाथौनि दैदेनगिरिफ्रा बेवहाय सानसे ज' जिरायगोन आरो बे खोब मोजां मोनसे आंबो मोजां माने जादों होननानै आं सानदों आरो निस्सय बियो जोंनि गेजेराव खोब मोजां मेसेज होनो हागोन आरो दा जोङो बयबो गोजोनखौ लुबैयो गोजोनखौ लुगैब्लाथ' जोंनि गेजेराव मा होनगोन बेखौ सासेया सासेखौ मान होलायनाय थानांगोन आरो आं सानफ्रामबो बुङो बेखौ जों गावजों गाव मान होलायनांगौ जोंनि गेजेराव कम्पिटिसना थानाङा मालाबाबो जोङो नोंनि माने फोसाबनाय मानायाव जोंहा कम्पिटिसन थानांगौ खिन्थु सोरखौबा गादबनो जों साबसिन जानो बे कम्पिटिसनफ्रा जोंनाव थानाङा आरो आं बेखौ खावलायो आरो जोंनि गेजेराव अनलायनाय नांगौब्ला जोंनि गेजेराव जि बुजाबुजि मोनसेया मोनसेखौ सनमान होनाय आंथ' होनो जेब्ला बाथौ फुजा जागोन जाहाथे गुबुनना रावनाबो जाया जेब्ला बर'दिन जागोन बेदिनखालि जाहाथे रावबो धोरोमा बेलेग हाबाफारि लाया माने क्लेसिं जाया आरो प्रग्रामफ्रा अब्लासो मान होनाया जायोना जेब्ला दुर्गा फुजा जागोन जाहाथे गुबुन धोरोमफोरनि सिबियारिफ्रा जेबो प्रग्राम लाया नङा होमबा जेब्ला जोंहा ब्रह्मफोरनि जयग' जागोन महालय जागोन बे समाव जाहाथे गुबुन सिबियारिफ्रा प्रग्राम लादेरनानै होआ जेब्ला जोंनि गेजेराव मा होनो ईद जागोन ईदआव जाहाथे जोङो जायफ्रा ईद मानिया बिथांमोनाबो जाहाथे जेबो प्रग्राम लायालासिनो बिथांमोनखौ मान होयो अब्ला जोंनि गेजेराव मोनसे माने सासेया सासेखौ मान होनाय मोनसे परिबेस फैया होमब्ला अब्ला जोंनि गेजेराव बे मान होलायनाया फैबानो सनमान होलायनाया फैबानो आन्डारस्टेन्डिंआ खोब मोजां जागोन आरो बे आन्डारस्टेन्डिंआ थिग थाबानो जोंनो सानफ्रामबो पिस होनबाय थायो गोजोन होनबाय थायो बे गोजोना फैगोन आरो जों समाजाव ओंखायनो आङो राजनितियाव थायोब्लाबो बे मेसेजखौ आं सानफ्रामबो होयो आरो दुलाराय गुदि बाथौ आफादनि जि एनुवेल कनफारेन्स इन खेराइ 2025 दा बेवहाय बानजाय आफादनि गाहाय नेहाथारि बिबानाव मोननानै आं गावखौनो दिनैसिम जि खामानि मावबोबाय बोरैबाबा खाफाल गोनांबो होननांगोन आरो बे गिदिर मोनसे बिबानखौ लानानै खामानि मावनो मोननायाबो निस्सय आफा बोराइ बाथौनि निस्सय आशीर्बाद थागोन दा उदालगुरि जिल्ला हिसाबै बानजायनो थाखाय जों जथेस्थ' साखाफारा जादों दान मोनब्रैसोनि सिगाङावनो जोङो बानजाय आफाद दानायनि गेजेरजों जोंनि जिल्लायाव थानाय जेसेबां बाथौ सिबियारिफोर दं जथेस्थ' वेल एन्ड गुड अर्गेनाइज खालामनायनि गेजेरजों जों हेफाजाब मोनदों बेखौ जों बुंनांगोन आरो नट अनलि फिजिकेल मरेल' नङा फाइनान्सियेलिबो जों हेल्प मोनदों आरो दा बेनि गेजेरजों सानथामनि जि हाबाफारि जागोन बेवहाय जथेस्थ' जोंनि आसामनि बाहेरायावबो थानाय जेरै हमना ला नागालेण्ड मेघालय नेपाल एन्ड वेस्ट बेंगलनि माखासे गुदि बाथौ सिबियारिफोर नुजाथि फैगोनलाय जों सानदों बिथांमोननि जिथु एकमडेसन फेसिलिटिस थानाय जानाय लोंनाय सिबिनायनि गेजेरजों जों बेखौ जथेस्थ' दासिम साखाफारा खालामना लानो हादों बिथांमोना दासिम फैगासिनो दङ दा बे हिसाबै जों बानजाय आफाद हिसाबै बिथांमोनखौ जथेस्थ' मोजां रोखोमनि रिसिभ खालामनो हानांगौ होननानै दासिम जों मोननो हादों आरो दा बेनि गेजेरजों आं खावलायनो लुबैदों आरो जेसेबांखिनि जोंनि बाथौ सिबियारिफोर दं जेखि धोरोमाव थाया मानो जेखि आइडिय'लजिजों सिबिया मानो जोंनि बे दुलाराय गुदि बाथौ आफादनि जि ओंथिगोनां माखासे धोरोमारि सावरायमेलफोर दं बेवहाय बयबो नुजाथि फैलायनायनि गेजेरजों धोरोमनि माखासे जिथु कनसेप्टफोर सान्थौफोरखौ फैनानै गियानखौ लालायगोन आं बेखौनो मिजिंथिदों आरो